नमस्कार लाग्रोनाय जाबाय सिगाङावनो आरो जोंहा दा आं सासे श्रीरामपुराव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि आं डिलार दा गतिके जोंना रिलायन्स कम्पानिया मोनसे दिवालीनि सोमोन्दै दिवालीनि थाखाय कालि फुजानि थाखाय मोनसे स्किम लन्च खालामदों बेयो जाहैबाय मा कम्पानिया अल इन्डिया बेसिसाव जागोन बे कम्पानिया माने एसयूवी गारि 10 खान होदों आरो बाइक 50 खान आरो मबाइल हेन्डसेट थागोन 150 खान दा बेयो जायनो थाव सोयो बिनि मबाइल नाम्बार आरो बिनि फन माबा गारि नाम्बारखौ जों एन्ट्रि खालामना दोनगोन बेयो 5 डिसेम्बराव बेयो माबा जागोन लटारि जागोन बे लटारियाव माने अल इन्डिया बेसिसाव जागोन बेहाय जुदि नोंथाङा जुदि खाफाल थायोब्ला नोंथाङा सासे मोनसे मोजां गारिनि बिगोमा जानो हागौ गतिके नोंथांमोनहा फै रिलायन्स पेट्रल पाम्पआव थाव सोफै सानफ्रामबो सोनो हागोन आरो जोंनि पेट्रला जोंना मोनसे क्वान्टिटि आरो क्वालिटि बेखौ जों मेनटेन खालामो सब समाय बेनिखायनो बेहाय माने खुनु सन्देहनि खोथा गैया सन्देह जानांगौ बाथ्रा गैया गतिके नोंथांमोनहा फै थाव सोफै आरो केसबेकबो मोनसे स्किम लन्च खालामदेरबावदों बे केसबेकआ जाहैबाय मा नोंथाङा थाव सोयोबा लटारियाव जुदि सिखारोबा लटारिया दैलि जागोन नोंथांनाव जुदि लटारिया खाफाल गोनांबा नोंथांनाव जायोब्ला नोंथांनाव मेसेज फैगोन बे मेसेजखौ जोंनाव देखायफैबानो जों बिनि फैसाखौ जोंनिफ्राय जों केस हरगोन बे 5 तारिख अक्ट'बरनिफ्राय डिसेम्बर 5 तारिखसिम सोलिगोन बेयो गतिके नोंथांमोना फैनानै थाव सोफै थाव सोयोब्ला नोंथाङा मोनसे गिदिर प्राइजखौ देरहानोबो हागौ গতিকে